खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव चिरांनि रुनिखाता हाग्रा संरैखाथि बिफाननि मावख'आव दुंहाव थासारि नंगौ चिरांनि रुनिखाता हाग्रा संरैखाथि बिफाननि मावख'खौ गाग्लोबो माखासे आदिबासी बा सान्थालि हारिनि सुबुंफोरा मख'नो गोनांदि थांनाय मैया हाग्रा बिफाना आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानायखौ एभिक्सन खालामहैदोंमोन जाउनाव बे जाथायखौ लानानै जायो बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय रुनिखाता रेन्जनि मावख'खौ गाग्लोबो माखासे आदिबासी हारिनि सुबुंफोरा आरो बे जाथायखौ लानानैनो ओनसोलाव गिख्रंथाव आरो दुंहाव थासारि सोमजिदों नंगौ चिरांनि रुनिखाता हाग्रा मावख' आदिबासी सुबुंफोरनि बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया जायो नोंथांमोना बे जाथायखौ जोंनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों नुनो मोनगोन दि माखासे आदिबासी बा सान्थालि हारिनि सुबुंफोरा मावख'खौ बुफायनायजों लोगोसे गोबां गारि मटर बुफायना सावनाय आरो लोगोसे सासे सान्थालि हारिनि सुबुङा मावख'निफ्राय सिलाय लाना फैनायखौबो जों बे समाव नुनो मोनदों आरो बे जाथायनि सायाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा मा राहा लागोन नोंथांमोना गाग्लोबनाय जाथायखौ भिजुअलनि गेजेरजों नायलांनो हागोन प्लास्टिक रे मोजा गना को कठे बंदूक के गोड़ का जोबनानै दा बे स्टेसन थानायाबो खाथि जादों माबागासिनो कर'ना होगासिनो